थांखारलायखै टाउनाव थांब्रबनाय मालाय लोगोफ्रा फर्म फिलापनि खामानिखौ मावजोब्बायनो दा बेखौनो खबर लाहैनांगौ थाब फै खामानि मावनो आं दा बेलासियाव खैरागुरियाव मावग्रा नागिरहैनो उदाङा बबेहाय थांदोंहाय बेबो दहायनो टाउनाव थांदों आफा गावनि दाखालिनि एप्लिकेसननि खौरांखौ लोगोफोरनाव सोंहैनो थांदों बेसेबां बार जे एप्लिकेसन होखो खनसे इन्टारभिउ होखो खालि थाखा फैसानिल' खें खें बेफोरबायदि गथ'आ न'फ्रावनो हाल खदाल मावनानै जायोब्ला बेफोरबायदि साख्रि बाख्रि नागिरनाङा दा बेफोरखौ गारनानै नागिरदों नोगोरनि बाख्रि आं बेफोरबायदि आलादिङा बेरायनानै जानायखौ मोजां मोना उदां दाखालि इन्टारभिउखौ लेटार मोनबाय नामा गैयालै मोनाखै फैब्ला मालाय माजों थांबावब्रा फैसाफोरखौनो मोननो थांला माथो न'खौ फैसा बिब्ला एनायसो रायजानो थोबाय माथो बुरजा नांगौब्रा कलेजफोरा फैमारब्ला सानजौ फैनो थांसै आंहाबोथ' रां गैया आयै ट्रेनजों थांनानै टिकेट गैया मुं गैया स्टेसनाव दालि ओंख्रि जानांहैब्लासो जों हमजाब्ला नोंसोर बख'ना लायदोब्रा आंखौलाय दाबोखौसो नोंसोरो आं बेयावनो दालि खारि जानानै थाबाय थानोसै मानसिफ्रा बुंसोलायो दालि खारि जानानै थाबाय थाब्ला एनाय फुङो होननानै उराव खाम्फैफोरजों जुदु नांनानै मोजां एक्सारसाइज जागोनथ' बेजोंनो मोजां फुंगोन नोंसोरो बहाब्रा फिसाज्ला सासेल'आलाय गाबोन बिफाया लंलेट बख'गोन आं फैयालै गब्लाबो लावबा बेसेबां रायजानो थोबावनो न'आवलाय खामानि मावैनो आइ आफामोना मेंहोनाय मोनबाय आंनि साख्रि नागिरनायाव फैसा खरस जानायखौनो जोंहा थाबाय खानोसैनालै खामानि गैया हालदैया खदाल गैया सामब्राम दुंदा खालि गोजाखौसोलै स्कुल जानांगौ मोनजामाथिंलाय नैलै उदांनि ससेयाव जोंनि कल लेटार दंमोन मानि कलटा जाबाय माथो दाख्लै एप्लाइ खालामनाया सफैमारबायसो गथ' थांनोसै थांजायाखैनोथ' सोरनि हटेलाव जानानै इसेबां माबा नोङो राजकुमार एसेबां सम जाबाय आं थावखौनो मोनस्लाबै जादों आफाया मैया आंनि सिगाङाव नोंनि आलासि आफा नुनानै रायदों न'आव थानानै आफाखौ एसे हेफाजाब होबानो जाबायना मा खालामबावनो आबादखौनो मोना जाबाय आं रजे सम सम गावखौनो लाजिखांनाय मोनो आफाया आंनि सायाव जोबोद रागा जोंखासिगोन मोनसेबो इन्टारभिउ मोजां जाया नै गाबोननि साख्रिनि कल लेटार दंबावो बेयाव जायाबाथाय नमस्कार लाबाय आं मबे दैसाजों बोहैलांदों नोंथां गाबोन माथो गुवाहाटियाव थांगोन होननाय खोनादों नोंसोरलाय औ थांनांगौ जे लानानै ना सारहैनांगौ नाङा नाङा थांनांगौ जाहैबाय नोंनि सोर बुङाब्रा लावबा मानो बयबो मिथिगौबा आं मालाय मिथिनाङा नामा है लावबा रां एसे दाहार हरथ'दोलै गाबोन थांनो राङानो गैया आंनोबो हरथ'दोब्रा लावबा आंनाव गैया होद बाव फैया नोंसोरनो रां होनोसो फैबाय आं न' थाब होफिननांगोनलै आंनावबो गैया जागोनलै लावबा जागोनलै लावबा जागोन
我来搞吧，我家里边找我来比不来过，妈凶嘛呀！可是俺们你绑下来个鸡巴，怎么？可那个你说我不讲那黑，你看我那不讲那黑不啦？你我去，哎呀，अबाव थांनो ओंखारदों उदां टाउनाव थांनो ओंखारदों आफा इन्टारभिउ होनानै फैनाय खौरांखौ लाहैफिननां आफा नों बेफोरखौ गारदो फिसा जोंहा न'आवनो हा हु दंखायो बेफोरखौनो नोङो दाहोना दिंग्राखौ मावहोनानै जादो बेफोरबादिजों बेसे सम थांगार होबावनो ओरैनो रां रुफानिल' खरस नोमफाया मालाय एसे मावनानै जाबावनो दाखालि इन्टारभिउ बोरै जाखोब्रा उदां इन्टारभिउनि रिजाल्टआथ' मोजां जादोंमोनलै दा सिङावसो माबोरै जायोब्रा आथिखालाव मालाय इन्टारभिउ होनायनि 2 घन्टा उनावनो एमएलए एमपिनि लामा हमखायनोलै आरो न'खराव अफिसार गैयाबाथ' जिर'सो बेबायदि साख्रिखौ नायफिननानै आं बिदिब्लाथाय बेबायदि हादराव जों गैजा रोङै सुबुङा माबोरैथो साख्रि मोनबावनांगौ जाखोब्रा गासिबो रिजाल्टआनो एमएलए एमपिनि आखायाव थायोब्लालाय एबार जायाब्ला सिखाव जासिगोनलै आं नोंनाथ' खालि बेबादि जुदा जुदाल'सोलै सिखाव जानानै देजाब्लासो बेनो आंनि जोबथा नाजानाय जायाब्ला बिफा बोरायनि हा दब्लायखौनो मावनानै जानोसै आं बिदि मावालै उदां आं माबा मोनसे राहा दिहुनगोन एमएलए एमपिखौ बे बाराव हगारायाव गैया आं होद नोंसो थाखोबा जारलासो जागोनलै बे जेबो उफाय गैला आंहा बिमाखौनो मावनो फैखाया Hello. Yes. अच्छा लोगो मा सार आं सानो बेफोर साफ्रोम एग्जाम होग्राफ्रा न'खरफ्राव बाख्रिनि माइफ्रा गोबाङैनो दंजोबो नङाब्ला मानोथो गिदिर गिदिर बिफांनि फिथाइखौ जानो हास्थायदों बिसोरलाय सार बेनोथ' लावदुम बेफोरबायदि खाबुखौ साननानैथ' आं मोनसे सोलो बानायदों दा बे सोलो बानायनायाव नोंलाय माथो बुंनो सानदों लावदुम बेनोथ' सार मोजां गाज्रिखौ बिजिरनानै नायनो थाखायनो आंनि खर'आ लावदुम मेलेम गोनां जाथारदों सार आं सानदों बे एचएसनि रिजाल्टआ आउट जानायनि सिगां एचएस एग्जाम होग्रा बर' गथ'फोरखौ आरो बर' गथ'फोरनो साफ्रोमनोबो टेलिग्राम मेसेज हरनानै बिसोरनि रिजाल्ट आरो बिसोरो साकरि मोननो थाखाय बिसोरजों जोङो जानो
टेलिग्राफ मेसेज हरनानै दामबरफोरखौ थिग थाक खालामखानोसै नङाब्ला जोंहा मा जाहैगोन बेखौ मिथिबाय ना बाबु बै फैगोन इलेक्सनाव गोदाव सोराव जाहैगोन मानो होनोब्ला जोङो बै फैगोन इलेक्सननि भट बेंक बायनो थाखाय जोंहा रां रुफाया थोआ नङा जाहैगोन बेखौ मिथिबायना नोङो 100% करेक्ट सार बे समावनो सम माइफोरखौ थुमखानांसिगौ गुड भेरि गुड लावदुम बिदिब्ला नोङो गाबोननो टेलिग्राफ मेसेजखौ बिसोरनो हरजोबदो खोनाबाय जागोन सार बेबायदिनो माव जाथारगोन मा जादों आदा माखौ एसेबां सानाखै नै टेलिग्राफ फैदों जोंनि लकेल एमएलए आ गावनि कवाटार हस्टेलाव लेंहरदों बे टेलिग्राफखौ लानानै जेबो मुलाम्फा गैया रजे आखायाव गरसेबो रां गैयाब्ला बेजों नुजानानै लाब गैया टेलिग्राफ हरलायनाय माबाफोर सुबिदाफोर जागोन खोमा बिसिनि आखायावनो गासिबो सेलेक्सननि राहा थायोब्ला माबा मोनसे जानो हागौ राहा नों सानो नामादि बिसोरो रां लाया हरसेना आं एपन गरैनो होगोन आफाया रां होनांगौनि खौरांखौ खोनायोब्ला दानो बेसेबां रागा जोंगोन गासैबो जोंनि हा हुखौ फानजोबब्लाबो बे 2 लाख राङा जमा जाया दाथ' बेफोरनि रायखांनाय जायाखै जागोन आं सहैब्लानो जागोन बेफोरनि सावरायनाया गासिबो जाजोबगोन बेफोरनि थाखायसो बिसोर आंखौ स्पेसियेल कल लेटार लेंहरदों क्या है अंदर कार्ड है जी हाँ लेकिन तुम्हारे पास कार्ड है जी नहीं फिर कार्ड नहीं है तो मिलेगा कैसे देखो मुझे उससे मिलना बहुत जरूरत है ठहरो मैं साहब से पूछ कर आता हूँ ठीक है अंदर साहब को बुलाया जाओ May I come in, sir? Yes, come in. Oh, please tell me, how can I help you? Sir, I have referred an interview in your office. I have not received anything about the result. Oh, I see. Your name, please? Udang Usmutar. Just a minute. नोंना थांखिया माबा सोलायदों सार आं नोंनिफ्राय मोनसे टेलिग्राम मेसेज मोननाय जादों गाहाम बिदिब्ला थांखिफोरखौथ' मिथिबाय जागोन थांनाय मेसेज एग्जामनि रिजाल्टखौ जों बयबो ट्राइबेल लाइमोनफोरखौ जौगाखांनो थाखाय थाखोनि गिबि थाखोनि सार्भिस आइमिन जब बेफोरखौ मोननो थाखाय मोनसे खाबु राहा लानाय जादों बेनि थाखायनो साफ्रोमबो एग्जाम होग्राफोरनो दांफा टेलिग्राफ मेसेज हरनाय जादों बे मानि थाखाय सार नोंसोरो मिथिगौ आथिखाल मुगायाव बयबो मानसिफ्रा साख्रिनि थाखाय
오픈티에서 묵한 템포 꾸물까지 다우바이는 그런 것. 미치겠어도 무담도니 바스카. 제블라진이 팔라스티니아 소만자는 오블라스 오페 노마자 만에 아티카 무가요 못마간지니 코로바 해가서 뭔 승부하면서 합니다. 만에 못마간지니 사실 그수는 많지. 이건 좀 다르게 봐봤는데 비디블라 지금 비자는 수봉가 리바디 서비스 세븐 아까 성원함 농구 그의 분이 가장 먼저 부분을 하도 대권 무슨 예탈구나 비리 기대로 앙바기 하리니 무장 산드라 무장 마우라 미니스터 탈때 부분 미니스터 그저 그룹만에 하바마우나 하네 했지 대권 바디 개권 파지 벌금 탈권안에 안 카푸를 막으면 하도 왜 하리니 기대로 뭔가가 부분 하리아서 마하보나기 카불하고는 대권 미스터는 들어 비디 가이자는 소나미 참고 소나미 되는 문날 수궁아 그 사람이 수궁이 생겼구나 자라서 이 결투모 하리니 기대로 그 자리에서 보던 이제 미국의 나오가 무슨 뭐한 비디만 스바디 수궁 그 사자하는 건가 예쁘라 하겠다 됐다 너는 다 보상이 맞다고 마당 나가 문화를 소래 너가 너무 루하니 반대로 끝나 하고 내가 갑다는 있다 내가 또 소름 안 내가 마당까지 소래를 원하게 못 나가지게 고르는 걸 매서 쏟아 말하는 거 내가 너가 방어하시고 용민고 대가리 너네 돌아와 나 그냥 앞으로 아타고 타면 안 된다 아타야 너희 다 한번 가면 진짜 가서 백상 생각하고 혼자서 아래 하는 세상으로 하나님 사파이서 도전도 지지해서 백갑담이 살지고 내 한방에 뿡뿡 나가보죠 맞죠? 백사세요 거기서 하고 말하고 그들 저 가장 수가 미치다 너희 그들 저거 거기서 하기 때문에 꼭 너 내가 다 하고 다 우리가 너 내가 우량아 오모 동생으로 지하에 에밀리니 때문에 텔레그램 메시지 쓰는건 배우는 상는 한다면 배우시 상말 그만. 비디는 셋이나 삼프람버 사크니 고랑 라나이 설바만 찍고 르그 홈나이 누구는 사탈리야 제발 가만히 그러면 먹는 것을 달려 제발 디베리네 셋이나 앙흔바이 누구는 하수동어 이걸 그는 먹는 이자 Hello? Meron mo si speaking? Hello? Already kapag mo speaking? Oh, sir. Sir. Ang umabay ito ang kapag kang ko. 가만히 사자에 나가는 런커 내려가는 그 가운데 들이거는 내가 먼저 그다 하나서 마세로 사야 하나오랑 나네 능이 판자려 내 능이 판자려 줬다는 남자 같은 놈 내가 오늘 제일 진짜야만 그거 빨리 찾아가네 앙이야 지요 내 내방이야 지금 듣는 나자 응? 나는파 눈사이나 이 누나고 사다하는 그런 가요 니네 메고마 오조밥 퍼먹었는데 나는 해본다는 이건 내 문자 하나 너희의 갑다기 시작하단요 하하 믿지마냐 내가 지금 너는 앙이 다가이 무당 하바야오는 아할 속에서는 이봐 넌 마음과의 사든 앙이 다가이 내 이름이 산타가이 험다는 마우시 10미니 사건나이가 나는 일피버스나 하고 하는 거 이건 네 뭘까 버리나 그나마 나는파 로크야로 판다리 오피 되신처이 어때? 그나마 내고 가만히 그 이제 산에 왜 무장 뭐 매벌고 안동시사 전대부나 작은 얘네들은 뺀 일이야
बेखौ जों हमना लाबाय थादों गाहाम नाब्ला गाहाम सेंग्रा मानसिथ' गुदुं देहा लानानै नोगोरनि बारहावाखौ गाज्रि खालामनो सानो नङा होनब्ला मालायनि थाखाय मिनिस्टारनि मिथिनायखौ बोरैनानै दिन्थिनो दे आं बिनि सायाव जेबो दाय मावाखै नोंखौबो दा मिथिया मावाखै दायनिगिरि सुबुं नङाब्ला नैबे पुलिस स्टेसनाव रावबो सफैया मिथिबाय बे एसेबां गिदिर दाय नङा सार दाय नङा बेखौ बै सायाव खालामना दोनै जागोन सार नामा आं बुंदों असिबाबु आं बुंदों बर'नि मानिजाथाव मिनिस्टार सार खामानिया सोलिगासिनो दं सार आच्छा साबगौ असिबाबु साबगौ बेखौ सामलायनांगौ आंनि बिबानसै दोनदो हिनजाव बुरैखौसो मोनगोन खुगा गारि खुजाथ्रा मोजाङैसो बिदि रावखौ दा बुंलै नोङो आराम नोंसिनि स्टिक फैदों खना उदां मोनजानानै जेलाव दं माब्ला गामिनि मानसि थांसै जेलालै रानखो नों फैया गोबावथारसैमोनलै आयं न'आव एसे खामानि थाखाय फैथ'वाखैमोनलै आयं जोब्बाय आयं खामानिफ्रानो दा जोबनाया जोबथ'वाखैमोनलै आयं मोनसे खोथा आयं पुलिसफ्रा उदांखौ जेलाव जोबनानै दोनदोंनो मा दायनि थाखाय आयं जोंबो दासो सासे मानसि लाइजाम होफैनायावसो मिथिदों आयं बेनिखायनो आं बुंखाबाय थादोंमोन बेफोरबायदि साख्रि बाख्रि नागिरनायखौ ज्राब गारजोबनानै न'आवनो हा हु दंखायो मावनानै जादों मा जादों माथो रानखो उदांखौ पुलिसफ्रा जेलाव जोबनानै दोनबायनो मानो मिथिया रजे दानिया मा खालामबावनांगौ जाखो रानखो जों गाबोन ज' लोगोफोर गोजा जेलाव नायनोसै रजे नोंबो ओंखारफादो आं थांनोसै थांफिनालै आं सानो उदांखौ नंखायनो मिनिस्टारा फाव फान्दायनानै बेखौ साजा होनो जेलाव दैथायहरबाय नाथाय दिनै जेलाव थांनाया जोंनि आलादिङा जिखौ गुबुन लामाजों आगान सुरनोसो लामा दिन्थिबाय हरसेयावखि खम साजा होबायलै बे
साजानायखौथ' गिनाङालै गाग्लिजानायखौसो गिनांगौ बे साजाया जेबो नङा सम जायोब्ला जों गासिबो हाग्रा बंग्रा थाखोनो गोनां जानो हागौ माबा मोनसे मोजांनि थाखाय मावनो थांनायाव जों गासिबो सहायनो राजि खावसुमदा बेयो आंनि नोंनि देरनायनि थाखाय नङा खावबा बेयो गासिबो माहारिनि मोजांनि थाखायसो नोंसोर मिथिगौ नों आं आरो उदां बेसेबां बार साख्रिनि इन्टारभिउ होखो नाथाय रां रुफा गैयिनि थाखाय जेबो जाया हयथ' उदाङा बेफोरनि दावराव जानायनि थाखाय बिदि जानांबाय खोमा बेनिखायनो जोंनो नांगौ दावगाफु हान्जा खावसोमदा फैथां आं गासिबो सानखाजोब्बाय नोंसोर आंजों लोगोसे हेफाजाबल' होदो जों बयबो हेफाजाब नों गाबनो नाङा आं न'नि जेरै जेलार सारा आंनो गासैबो सुबिदाखौ होखाजोबदों आफाया आंनि खौरांखौ मोननानै जोबोद दुखु मोनबाय जानांगौ आइया नोंनि बाथ्राखौ खोनानानै गाबगासिनो दं नों दा गाबदों सासे बिमाया फिसानि अलखद समाव बोरैथो ओरैनो थानो हानो बिनानाव खावसोम लावबा जाहाथे नोंसोर आंनि थाखायबो जोबोद खस्थ' मोनफानांगौ बेफोर गावजों गाव हेफाजाब होलायनायसो उदां सम सफैब्ला जों बेनिफ्राय रासिन खस्थ'खौ भुगिनो गोनां जागोन माखासे लोगोफोरनि खामानियाबो जाफुङाखैसै उदां बेनिखायनो जों मोनसे गोदान आदब खायदासो सानबायमोन बेखौ जों बेनिफ्राय नों ओंखारजेनबानो जुरिजेनगोन बियो माबोरै खावसोम जुजिनाय सैथो नांनायनिफ्राय उदां मोननाय जुजिनाय नाख्रेबजानायनिफ्राय उदां मोननो नाजानाय गाहाम खावसोम गाहाम जोबोद मोजां हाबाफारिखौनो सानबाय नोंसोर आंहाबो नोंसोरजों हाजासे गोसो मोदोमै हेफाजाबल' नङा उदां बेनि गुबै गुदिनि बिथाखौ नोंनो दैदेननांगोन मा जाय फागिर थांखिनि बिबानखौ नों जेबो साननांगौ गैया उदां जोंहा गासिबो नोंजों हेफाजाब दं नों सिन्था दा खालाम उदां आं दं नों आइ आफानिखौल' बुजायनो नाजादों आं गाहामै दं होननानै बिसोर थांनायजों फंबायबो समाया जाबाय उदां बिदिब्ला जों थांनोसै गोजोननाय थाबाय Ini semuanya semua juga senang membayar. Tapi papa, no papa no, aku juga pun udah meneman rumah kau. Oh, ringhanai. Naibe nengni nombaya minister जानायनि उनाव नंनायबो नङैबो गोबां पाब्लिकफोरनिफ्राय रिं खालामबाय थानायखौ डिस्टार्ब मोननानै काट खालामना दोननो थाखाय बिथोन होनानै दोननाय जादों आं बिनि थाखाय सनजाय Oh papa, आं बिराद खस्थ' मोनबायना फ्लाइटनिफ्राय ओंखारनानै आं हारसिं बेसेबां खस्थ'. Oh, बियो नोंनि गुड एक्सपिरियेन्ससो देनां नोंहा गैयाबा नोंनो नोंहानि बिबानखौ सामलायनांगौ बिदिब्ला जिरायथ'बाय आं पार्टिनि मिटिंआव थांसै Best of luck papa. बाय बाय 오, 근데 그래. जिराय उदांखौ इन्डियान पेनेल कर्टनि सेक्सन नं 307 थामहिनबा IPC दफा 307आव हमनाय जादों बे दफाखौ सासे मानसिया सोरखौबा सिथारनो नागिरनायाव बाहायनाय जायो बे केसा इनायनो नर्मेल बेखौ गहोनायनि राहाया इनायनो गोरलै दा बेखौ जों गाबोन कर्टआव थांनानै गहोनायनि थाखाय रायज्लायहैदिनि बिदिब्ला बेनि जादोंसै सार
हानायमानि थाब गहोनो नाजानायानो गाहामसिन सार आइया जौखौनो जाया लोङा दंगासिनो हानायमानि आं गाबोन गहोनो नाजानोसै बिदिब्ला जों थांनोसै नामा सार दे बिदिनो जागोन बाजिहाय साया जाबाय नामा लाबोद' फिसाखौ खांनानै गिदिर गोलाव खालामबाय दा मालायनि आखाइयावसो बुग्लि बुग्ला खालामहोनाय जाबाय न'आवनो मावै दाङै जायोमोनब्ला दिनै मानो जेल हाजराव थाहैनांगौमोन गथ'फ्रा रोंना राना गावखौ मोजां लामाजों दैदेननो लामा लानायाव जोंनि हेंथा होनायफ्रानो गोरोन्थि जाबाय खोमा नंखायनो बेबायदि जानांदों आं मा गोरोन्थि खालामदों बेखौ खामानि मावनानै जानो थोननायानो आंनिया गोरोन्थि जाबाय नामा बे बाथ्राखौ खोनासङैयावनो दिनै मानो जेल हाजराव थाहैनांखो फिसाफ्रा गाव गावनि मोजां लामायावसो आगान होनो नाजादों आंनि फिसाया गाज्रि लामायाव आगान होआखै रजियाय नों थांनाय खौराङा मा जाबोखो आदाखौ उखिला गाबोन बख'नो नाजाबाय हानायमानि केसखौ नर्मेलाव खोख्लैनो नाजादों आय' गसाइ आंनि फिसानि दुखुखौ रेहाय होथों बिदिब्ला गाबोन जोंबो नोगोराव थांफानांगोन नामा आइ नाङा आफा लोगोफ्रानो लाइनाव थांजोबनोसैनो दे बिदिबालाय गावजों गाव हेफाजाब होलायथोंसै जोबोद गोजोननाय थाबाय उकिल बाबु दिनै नों नङामोनब्ला ना ना बेथ' आंनि मावनांगौ खामानिखासो आं खालि आयेनखौ बोरलाना दिन्थिनो नाजाना नोंनि सैथोखौ मोगथाङाव लाबोसै आदसा आं थांदिनि होमब्ला आं कर्टआवबो गोबां खामानि दंबायो नोंसोर दा फैलायलायदो बिदिब्ला थेंक इउ रजे आदा नों दा गाबदों नामा नोंसोरनो हाजासे साबायखर थाबाय खावसे बिदि नङा उदां जोंहा बिदि सानलायनो सम गैला ज' थांदिनि बावदों नों जेलनिफ्राय गबोनाया जोबोद गाहाम जाबाय दानो जोङो बयबो मोनसे थांखि लानायदि जोंनि फारसे सुसिनाय थगायनाय बेफोरखौ फोजोबस्रांनायनि नों बेयाव जोंजों हेफाजाब होगोन होननानै आंहा मिजिं दङ आं नोंसोरजों बेफोरबायदि हाबायाव अराय हेफाजाब दं खावसे नाथाय बेनि सिगां गाबदा मिनिस्टारखौ उदां नों बेफोर हाबाखौ मावनो नाङा बेफोरनि थाखाय आंजों बयबो दङ खालि नों बे जोंनि हान्जाखौ दैदेननानै अराय गोजोन लाबोनांगौ खावसोम बे एफा गिदिर हान्जा आरो बिबानखौ आं माब्रै नों जेबो सानांगौ गैया उदां नों गिनाङा उदां जों अराय नोंजोंनो जागोन खावसोम लावबा रांखो खावबा नाथाय बे हान्जानि मुंखौ मा मुं दोननाय जागोन बे हान्जानि मुंखौ दावगाफु हान्जा होननानै मुं गाबनाय जाथोंसै बेनो जाथोंसै बिदिब्ला जों दिनैनिफ्राय हारि समाजखौ गाहामै गाहाम दैदेनलांनो आखायाव लाबाय जोङो जेब्लायबो दैदेनलांगोन माथो आदाम माथो फैबाय उदां आफा आयै आफाया बहा थाङो
दासो दंमोन बारियाव थांबाय नामा हनै नोंथाय फैबायमा नोंसोर बयबो मोजाङै दंजोबोथ' आयं औ दे जिरायदो बयबो फिसाफोर जिरायदो नोंसोर दा देरफुनाय लाइमोन साख्रि बाख्रि नागिरनानै समखौ ओरैनो थांगारहोबाय नोंस्रा न'आव बयहाबो हा हु दंजोबखायो बेफोरखौनो हाल खदाल मावनानै जायो नंनायाथ' नंगौलै आयं नाथाय जों रोंनानै रानानै माब्रै ओरैनो थाजादों जोंखौ बिदियाव गुबुनफ्रा नाख्रेबनो सुजुग मोनगोन नुबाय आयं जोंनि जायगायाव गुबुनफ्रासो बाहा लाजोब्बाय जोंनिया हाग्रा बंग्राफोरखौ खारसोजोब्बाय बेथ' नंगौलै आयं नाथाय जोंना उफायानो फैयाब्ला राहाखौ जों दिहुनना लानांसिगोन आयं जोंनि जायगायाव जों बेंनांसिगोन दे बिदिब्ला आयंफोर नोंसोर सावरायलायदो आंहा मला दुब्लियाव एसे मावग्रा नागिरबोनांगौ दे Rikalai, mana sih kamu kamu mana? Oh papa, ang may naman nasangat. Acha? May nakunangnya berapa kau jalan? Acha? Bidilah cinta dia. Nanda enggak di sana sendiri. Aku enggak di sana. Ang naging di mana nang saya pun juga bukan nang begitu. Nungai. Nang bidi खालामला बाय नाङा. बे जुगाव गिदिर गोलाव आरो नोंखौ आंखौ सुबुंफोरखौ रावखौबो उदाङै थाबायनो होआखै. नुवाखै हनै नोगोर सहरफ्राव बेसेबां बुथारलायदों बेसेबां खावलायदों ओंखायनो जायगानि सुबुं जानानै आं बे जायगानि दुंहाव बारहावाखौ बेसेबां कन्ट्रल खालामगासिनो दङ बेखौ नों मिथियाखै Oh papa, नों बेफोरखौ सिन्था खालायना आं गासिबो मिथिजोबखागौ जागोन नांगौब्ला नोङो फिसौजों लोगोसे आंनि गारिखौ लाना थांदो आंबो पार्टिनि बिथिङाव थाब थांसै थाब फैनो नाजादो बाय Thank you papa बाय Bye बाय Bye बाय हेलो काप्टेन मिनिस्टार स्पिकिं हेल' सार आं मेरगं बुंहरदों मेरगं मा खौरां माबाफोर खैफोद जादों नामा जानायाथ' जायाखै सार नाथाय मोनसे रजं जखा नुजानो नागिरदों माने दाखालि आं जेलाव दैथायहरनाय उदां होननाय सेंग्राया जेलनिफ्राय बेलायाव गलांबाय सेंग्रा मानसि एसे गावखौ थियारि खालामनाया मोजां नामा सार बेफोरखौ नैबे गाबदा मिनिस्टारा मिथिसिगौ मोसा मुफुरफोरखौ माबोरै सिखार खालामनांगौ बेखौ गासिबो थिगैनो खालामजोबखाबाय जेखियानो जादोला नोङो बिसोरखौ नोजोर लाखिबाय थादो आरो सम सम डिउटिबो होफैदो बास जागोन सार मोसाहारि दाउदै नार्जारि नोंसोर डिउटिखौ मोजां मावदो दे मिनिस्टार गाबदानि फिसाजोआ टाउनाव बेरायगासिनो दंनो बेखौ आं दासो खबर मोनबोदों दिनै मोनसे गाहामसिन सुजुग जागोन दि मिनिस्टारनि फिसाजोखौ खावनो हायोब्ला नाथाय बेखौदि रावबो सिनाया बेनो जोंनि गोरोन्थि खौरांखौ मोननानै रावबो साखाफारा जानो हाया लावबा नों बेखौ सिनायगौ ने आंबो बेखौ मोजां सिनायजोबा फावजोंदार मोनसे आइडिया आंनि लोगो गोसोमा बेखौ मोजां सिनायगोन मानोना बिसोर टाउननि एक्टर मानसिखा बिदिबा हामथारबाय बेखौ बहा लोगो मोनगोन बेखौ बै सिटिनि स्टेडियामाव लोगो मोनगोन बिदिब्ला उदां नों बेफोरखौ मावनो ना नोंनो पिस्तलखौ लानानै आंनि गारिजों स्टेन देरसिंग्राव थायो खामानिया जायोब्ला जों बेजों थांगोन कावसोम बेफोरखौ आंनोबो मावनो बिबान हो नों ग्रुपनि दैदेनगिरि गोबां सुबुंखौ दैदेननांगौ बिबाना नोंनाव दङ जाय हक नों थांग्रोदो जोंबो थांगासिनो दं जागोन कावसोम
Hello, Kusum. Oh, hello. माबे गोथाङा सफैदों नोंथाङा खामानि मानसिखौ जेब्लाबो गोथों दखानाव दोननांगौ जायो नोंथां गिबियावनो सिनायथि लाग्रोदो नै बिथां खावसोम जोंनि मावथि हान्जानि मावथि हान्जा दैदेनगिरि हेलौ गोजोन्थों नै बिथां लावसोम जोंनि मावथि लोगो आरो बिथाङा खावबा बिथां जोंनि मावथि हान्जा लोगो थेंक इउ जोंनि नोंनियाव फैनायनि जाहोना जाबाय नोंथाङा मिनिस्टार गार्डेन सासेखौ सिनायनो औ जोबोद गाहामैनो सिनायगौ गाहाम बिदिब्ला अननानै नोंथाङा जोंखौ हेफाजाब होदो माब्रै माने जोंनि हान्जाया दिनै बेखौ किडनेप खालामनो थिरांथा लानाय जाहैबाय आरो जों खोनानाय बादिब्ला बेयो दिनै नोगोराव दावबायगासिनो दंनो नोंथाङा जोंखौ हेफाजाब होनांगौ उनाव गासिबो मोजाङै मिथिजोबसिगोन औ बेनि बेसेना जेसे लुबैयोसै अके खामानिया जाया जाया गासिबो बुंनानै थाजोबनांगौ अके अके Misalnya karya apa ini kan aku mau cari cara jalan cari karena berkumpul jangan उदां दा मिनिस्टार फिसाय उदांनि मोनलांमारसिगोन नामा खामानियाथ' दा जाना फैनांसिगौमोनलै राखेब ना मानसिखौसो लोगो मोनाखै नामा जायखौ आं नोंसोरसो सफैग्रोनांसिगौमोन ना पुलिस सेक्रेटारि जाबाय नामा होद राखेब बेबायदि समाव खामानियाव असुब रावखौ बाहायनो नाङालै दोनै खौसुमग्राखौ बेखौ गोसोखौ हाबदो
भागा साला को तो गोली लगाए जाएगा कहाँ चलो उन लोगों को देखेंगे हम गया कहाँ वो तो चलो आधा गाड़ी में आधा Bain gunci nama bal, sudah hai dak ribu mana sih? Sudah hai di jawab itu gurin sih. Sudah hai. Di sini kabar mana hai kamu betul betul sih. Betul saya kan hai. Betul. Lihat yang mana? Dikajeng soरबा उन्दुनानै दंहाय मोजां मानसिना गाज्रि मानसि आयौ नङा माथो सोरथो बिदि दै साजिङाव उन्दुबायना थाखोसै आजिखालिनि सेंग्राफोरजों बिसास गैलाय लांलाहाय जौ फेनानैसो उन्दुनानै दंबायबायोदां नङाहाय बियो माबा जानानैसो गोग्लैना दंदां नङाब्ला बे निजोम रावबो मोनसोयै दै साजिङाव माब्रैथो बहाय नंगौदां नायनोसै नों जोबोद दुखु जानाय आदा थु हानायमानि गावखौ हमथानानै जोंनिसिम थांदिनि बेबा सोर गावलांखो बेखौबा गोदाव सोराव जेखायखौ लाबोलायदो लोगोफोर माबा लांखावनो रानथाब फोनथाब जानानै बे हाग्रा गुदुनि मोख्रा लख्रानि आदा जानांसिगौ आदा नों मानो बेफोर रावखौ बुङो जोनोमाव सासे नों बायदि जोहोलाव बिदाखौ जोथोन लानो मोननाया आंनि बेसेबांबा गिदिर खाफालमोन देहाफोरखौ एसे राखांहांनाय मोनदों आदै औ आदै देहाखौ एसे राखांनाय मोनदों नाथाय खर'खौसो एसे गिलिर मोनबाय थादों गोबां थै गनाय देहा बोलो मोना जाखागोन जेखि जाया गोसोखौ लोरबां दाला सानसुआय हानायमानिखौ आलासिनि देहाफोरखौ जोथोन लाबाय थाथ'दो आं बै मोनफिनायाव थांनानै मुलिफोरखौ जगार खालामहैनोसां
Aku sama aku ada. Oh, Sansuli, itu sama sih. Salah ini. Ada mana buat aja pun Sansuli? Tuhan yang yang mudah ini sudah menyatakan tahu sesuatu. Song nongkrong mau asing karena bukan itu mah. Asing itu dengilah, asing itu kapan saja. Ayah beliaunya, angari apa pun, nadanan terjadi ini kan aroma itu dari misalnya. Oh, angin nongkrong sana nih gedam gaya nih khusus. Nggak ada. Saya bawa bensu. Ini dia sekitar tu, naik ini dah. Ini dia sudah sangat. Mungkin yang tu. Sansuli? मा आदा आंनि गोमानाय जिउखौ नों बिनानावा बोखांफिननाया बे जोनोमाव सुख'नो हायै बेसेबांबा गिदिर देवना जानानै थाबाय। बिदि बुंनानै नों मानो आंखौ लाजि फोनांनो नाजायो आदा? आं मानसि महरै नों बिदानि अलखद समाव हेफाजाबल' होदों। नङा बिनानाव, नों बेसेबां गिदिर खैफोदनिफ्राय आंनि जिउखौ मोनफिनहोबाय। नों नङामोनब्ला हयथ' आंनि जिउआ माबालांखौनो गोमालांगौमोन। आदा दिनैनिफ्राय नों बिदि बाथ्राखौ दाबुंसै। आं मिथिगौ सासे जोहोलाव जानानै गोबां हाबा मावनांगौ दं। आंबो बे जोनोमाव नोंजोंनो अराय Hanya, ami
फोरबो बिखायाव आंनि दुंलो साननायखौ सुग्लाय होसो आंनि दुंलो साननायखौ सुग्लाय होसो बायलुं गोसो दाजा नोंनि बायलुं गोसो दाजा नोंनि आं गोरबोजों सायख'नायखौ आंनि गोरबोजों सायख'नायखौ आबौ बे गामियाव सोरबा सेंग्रा जखम जानाय दंफैयो नामा मानसिया एसे गोबावानो जाबाय दै गासाबायलै दै लोंलांसै दै लोंसै नोंसोर सोर जाखो दा नोंसोर बहानिफ्राय फैदों गुबै जों दावगा फानजानि सोद्रोमा थांनाय सानस्निसो सिगां जोंनि लोगोआ पुलिस हान्जाजों सौग्रावलायनानै जखम जानायाव आनज्रायलायो आरो बे जखम जानाय सुबुङा दासिम गोमानानै दं जों गोबां जायगायाव सुलु लाबाय नाथाय लोगोखौनो मोनाखै नोंसोर दावगाफु हान्जानि थारैनो सोद्रोमामोन नामा नंगौ थारैनो बियो बे गामियाव दंमारो ना दं बियो जोंनि गामिनि गावबुरानि न'आव दं औ बिदिब्ला
मा खालामदों गावब्रा बायद्रा औ फै जिराय फै नैलै आं सेन गेग्रेबखौ खाफ्राखैदां नैलाय आलासि फैदों हा बबेनिथो जाखो आलासिफ्रा माबालाय बे जखम जानायनि आलासिनिनो लोगोनो अ जिरायनो खामफ्लाय बिहरग्रोदो बायद्रा सानसुआ नै खामफ्लाय लाबो नै आलासिफोर फैदों जिरायनो खामफ्लाय लाबो र' लांगासिनो दं आमाय जिरायदो उदाङा न'आव दंना दं उन्दुग्लांनानै दंमोन सानसु आइ थां गावनि लोगो आलासि फैदों होननानै खोन्थाहै र' आफा आदा नोंनि सोरबा आलासि लोगो फैदों नोंखौ लोगो हमनो मा आंनि लोगो बे राव मोनसे गामियाव माबोरै आंनि लोगो सफैखो सानसुलि बेखौनोथ' आंबो सानस'नो हायाखै सोरबा नोंनि हानजानि सुथुर नङाथ' आदा र' आं नायनि आलासि हिसाबै बोथिसे ओंखामखौथ' जालांनो हागोन गोजाननिफ्राय फैबायबो ओंखाम बोथिखौ जानांदो उदैयाथ' दन्थ' जाबायलै आंथ' बारा थालांसैलै फिसा लोंफैग्रोदो आरामहा सानसु आइ बे आलासिफोरनो जानायनि लाहार फाहार खालामदो दे जागोन आफा उदाङा बहा थांदोंनो अजियाय माथो न'आवनो साथाम फिसासो जाबाय दाखालि गावसिनि आफादनिफ्राय मिटिं दं होनदोंमोन बेयावनो थाबाय खोमा फैनायाथ' मैयानो फैनांगौमोन दानिया आरो माबा मिटिंनिसो बाथ्रा ओंखारबावबाय बिनि थाखाय न'आनो न' नंलिया गोसोफ्राव मा सानखो बुंस' हाला मानसिखौनो मानोबा गोमजोर गोमजोरसो मोनफिनबाय आं नोंनो जाजोबसिगोन उन्दैनिफ्रायनो उदां हगारदावनानै दा मानो न'आव लाखिनो हायाखै दा मानो टाउन सहराव थांनानै बुलायग्रा जुगलायग्रा जाहैखो आफा आदाखौ बिदि बोरायहोलां दिरिया जाहोहोलां बे फिसा फासखौनो रायसोबनानै जाबाय थाथोंसै सेंग्रा देरनानै संसारनि मोजां गाज्रि साननो हानानै माबोरै द' सिङाव एम्फौ सिथर बायदि थाजाबाय थानो लुबैखो नोङो गावनि मोजां लामाखौ मालाय गाव नागिरनानै लागोन बेबायदि आफादनि मिटिं खुंबाय बायनानै गिदिंनायानो मोजां जाबाय नामा आं बेफोरबायदिबो एसेबो खोन्थानाय मोना गावखौ हाथियार लाजोबदो लामा गोदानबो जों आं मिथिगौ सानसु नोंनि गोसोआ मानि थाखाय गाबखांदों नों गाबनो नाङा सानसु अराय आं नोंजोंनो आंनि गोसोआ बिदिखौ आदा नों जे आंनि गोरबो नोजोरनिफ्राय गोजान जानो सानसु नों गाबनो नाङा सानसु मुलुगनि बबेबा दासो समायना खना जायगायाव थाब्लाबो आंनि गोरबो नोजोरा नोंजोंनो सानसु आं सम सम नोंखौ लोगो हमबाय थानो नाजानां सानसु आंबो नोंखौनो अराय नेबाय थागोन आदा हाथरदे लोगोफ्रा नेबाय थागासिनो ada sama saya, saya